बिटिआर हालामनि जोलुर हानजा इउनाइटेड चिरांदुवार एफसीआ गिबि खेबनि थाखाय आई लीग फुटबल बादायलायनायाव गेलेनो थाखाय साखाफारा जादों। बे खोथाखौ आसाम फुटबल एसोसिएशननि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्राम ब्रह्म, इउनाइटेड चिरांदुवार एफसीनि डाइरेक्टर जायख्लं ब्रह्म आरो दैमालु बसुमतारी मोना खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायो। बड'लेण्डनि फुटबल लाभार्स, फुटबलखौ मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोननिसिम जोबोद गोजोनथाव खौरां। मानो होनोबा गिबि खेबनि थाखाय नेशनेल लेभेलाव आई लीग 3 आव इउनाइटेड चिरांदुवार एफसी होननाय मोनसे फुटबल हानजाया गेलेनो थांगासिनो दङ। बियो बड'लेण्डनि थाखायल' फार्स्ट नङा, आसामनि थाखायबो फार्स्ट। मानो होनोबा आई लीग 3 आव पार्टिसिपेट खालामनो थांगासिनो दङ। सिगाङाव आई लीग 2 आव खनसे खननै मोनसे दला गेलेहैदोंमोन, नाथाय जोबोद गोबाव जेनाखि समय बोसोरनि गेपाव दिनै बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय इउनाइटेड चिरांदुवार एफसीआ गिबि खेबनि थाखाय नेशनेल लेभेलनि जेनाखि आई लीग 3 बेवहाय पार्टिसिपेट खालामनो थांगासिनो दं। बेयो जोंनि थाखाय जोबोद गौरबनि बाथ्रा। दा जिहेतु बड'लेण्ड ओनसोलाव गभर्नमेन्टआ जेनाखि बिटिसि गभर्नमेन्ट जोबोद फुटबलखौ मोनसे गोनांथार आयदा हिसाबै खामानि मावबाय थादों। ISPL खुंदों, सन्टस ट्रफी खननै खुंदों आरो दुरान्ड काप जानानै थांबाय। दा बेफोर गासैखौबो नुनानै जोंनि जेनाखि जाखांफुनाय फुटबल प्लेयार्स बिथांमोनहा मोनसे इयुन बा फिउचारखौ नुनानै लोब लोब ओंखारबोदों आरो फुटबल गेलेनो आखायाव लादों। आरो जोंना जेनाखि थैनानै थानाय ट्रफिफोर बेफोरबो गोदानै जाखांफिनबाय थादों, बयबो होफिनबाय थादों ट्रफिफोरखौ। बिनि थाखायनो जोंनि जेनाखि जाखांफुनाय फुटबल प्लेयार्स बिथांमोननि थाखाय मोनसे प्लेटफर्म जादों। आरो बे जेनाखि इउनाइटेड चिरांदुवार एफसीआ गेलेनो थांबाय थादों, बड'लेण्ड ओनसोलनिफ्रायनो बांसिन प्लेयार्सफ्रा दङ। सासे बा सानैल' बाहेरानिफ्राय प्लेयार्स लाबोनाय जादों। आदारवाइज बांसिन प्लेयारानो 99% प्लेयारानो बड'लेण्ड ओनसोलनि आरो बर' गोजायानो। आरो बिथांमोनहा नेशनेल लेभेलाव बेबायदि बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय ज' थांनानै गेलेहैनाया जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा। गामि ओनसोलनिफ्राय जेनाखि मोनसे गेलेनायनि जावरिखांनाय मोनसे रेभुलेसन, बिनि गेजेरजों फैगोन होननानै खोब आं मिजिंथिदों। मा उइस खालामनो सानो चिरांदुवार एफसीनि इउनाइटेड चिरांदुवार एफसीआ जेनाखि जानो गोनां आई लीग 3 बेहाय साक्सेसफुल जाथों आरो मोजां गेलेनानै आई लीग 2 निफ्राय क्वालिफाइ जाथों। बेनो आंनि आसाम फुटबल एसोसिएशननि जानानै बिथांमोननिसिम बेस्ट उइसेस। Welcome to all news media channels from यूनाइटेड चिरांदुवार एफसी। हम लोग आज ये प्रेस मीट इसीलिए ले रहा है, बडोलैंड से फर्स्ट टाइम के लिए यूनाइटेड चिरांदुवार एफसी से हम लोग आई लीग 3 थर्ड डिवीज़न खेलने जा रहे हैं। ये होगा नवंबर 11 तारीख से 19 तारीख तक हो जाएगा। गुजरात बड़ोदरा में होगा। ये आई लीग 3 हम लोग फर्स्ट टाइम बडोलैंड से इस बार हम लोग जा रहे हैं। हम लोग टीम में भी ज़्यादातर इंडिजिनियस प्लेयर ही है। हम लोगों को उधर ग्रुप बी में रखा गया है। तो ग्रुप बी में है हम लोगों का क्लासा एफसी, बड़ौदा एफसी, जयपुर इलाइट एफसी एंड स्पोर्ट्स उड़ीसा। कल निकल रहा है यहाँ से। कल निकल के हम लोग का 11 को स्टार्ट होगा। हम लोगों का प्रिपरेशन तो अभी बहुत अच्छे से चल रहा है। मेरे साथ है अभी हेड कोच विक्रांत शर्मा एंड असिस्टेंट कोच दैमालु बसुमतारी, कैप्टन है डीडम बसुमतारी एंड मनेश्वर मुशाहारी। तो हम लोग अभी कैंप कर रहा है कोकराझार में ही। प्रिपरेशन भी बहुत अच्छे से चल रहा है। हम क्लब की तरफ से जितना कोशिश किया है, कोशिश तो अभी जारी है। अभी सपोर्टर्स के सपोर्ट से और यहाँ का हम बॉर्डरलैंड रीजन से जितना भी सपोर्ट और लव है उसको लेके हम जा रहे हैं खेलने। तो आशा करते हैं कि हम लोग अच्छा रिजल्ट लेके आए। आप देखेंगे कि इसके साथ साथ आसाम प्रीमियर लीग भी स्टार्ट हुआ है। और तो ऑनेस्टली बोलूँ तो दोनों मैच देख के मेरे को टीम का परफॉर्मेंस अच्छा रहेगा ऐसा उम्मीद लग रहा है, क्योंकि दोनों मैचों में हम अच्छा खेले, कन्विंसिंग विक्ट्री रही है। और ऐसा नहीं कि वो दोनों टीमें बहुत हल्की थी, अच्छी क्वालिटी टीमें थी दोनों। तो वो 2 मैच देख के लगा कि हाँ हमारी टीम में दम है, हम लोग कुछ करेंगे वहाँ जाके। तब लोग कितने टीम में कितने निकल रहे हैं? 22 का स्क्वाड जाएगा प्लस ऑफिशियल्स। गिबियावनो नोंथांमोनखौ वेलकाम गोजोननाय बावहरबाय।
जोंनि बे प्रेस मिटआव फैनानै माबानो थाखाय जोंनि दा बे प्रिपेरेसन आरो बे जों बे अपरचुनिटि मोन्दों थार्ड डिभिजनाव गेलेनो थाखाय जोंनि प्लेयारफ्रा गासिबो मटिभेटेड आरो जोङो जे जोंनि प्लेयारफ्रा गासिबो सन्टस ट्रफियाव दंजोबोमोन जों लेट स्टार्ट जादों ट्रेनिंआ थेवबाबो जोंनि प्लेयारफ्रा गासिबो फिट आरो गासिबो एक्टिभमोन आरो जोंनि थाखाय बिराद गोरलै जों ट्रेनिंखौ मोजाङै खालामनो हादों जोङो आरो जों आसा खालामो जों बे टुर्नामेन्टआव मोजाङैनो जोङो जों गेलेनानै फैनो हायो बियो 11 थारिख आरो 11 थारिख नभेम्बरनिफ्राय 19 थारिख नभेम्बरसिम जागोन बियो बर'दा गुजरात गिबि गेलेनाया सोरजों जागायगोन चिरां दुवार एफसि फार्स्ट मेटचा जागोन 11 थारिखआव बियो जों गेलेगोन जयपुरनि टिमजों जोंनि प्रिपेरेसना बिराद मोजां जागासिनो आरो आं दहाय सिगाङाव बुंखांबाय जोंनि गासिबो अलमस्ट मेक्सिमाम प्लेयारानो सन्टस ट्रफि टिमाव दंमोन गासिबो मोजाङैनो एक्टिभ आरो फिट प्लेयार जोबखा आरो दा साननैसो बावैनो जों मोननैसो मेट्च गेलेबाय आसाम प्रिमियार लिगनि बेयाव जों नुनो मोनदों जे जोंनि प्लेयारफोरनि प्रिपेरेसन बा फिटनेस बा गेलेनाय माबाफ्रा मोजाङैनो आरो जों आसा खालामो बेबायदिनो जोङो हजोंबो गेलेनानै फैनो हागोन जोङो प्लेयार्सफ्रा 22 जन ओमफ्राय जों अफिसियेल जोङो 6 जन थांगोन